गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों बर' माहारियारि फरायसा आफाद मिरु बनसुनि हारिमु नेहाथारि जानानै आङो गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै बा गोदान बोसोरखौ बरायनानै बा रंजालि बैसागु फोरबोखौ बयबो गाजा गोमजायै गाहामै गाहाम फालिलांनो थाखाय आङो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिगोरनाय जाबाय। दा जोंहा रंजालि बैसागु होनोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो बा मिथिस' हायै समनिफ्रायनो फालिबोबाय थानाय मोनसे एंगार हायै बर'फोरनि गेदेरथार फोरबो। दा बे फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, रोजाबनाय बायदि बायदि हारिमुफोरखौ जोङो बेरखांहोबोनो हादों बा लाखिबोनो हादों। दा बेनिखायनो जोङो गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोबाय थानाय नेम बायदियै जे उन्दैफ्रा गेदेरखौ खुलुमनाय, गेदेरफ्रा उन्दैनो बोर सारस्रिनाय, बेफोरबायदि हाबाफारिजों लोगोसे जोंनि माखासे आब्रुथिखौ लाखिनानै जाहाथे रंजालि बैसागु फोरबोखौ फालियो। दा बेखौनो आङो बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि जानानै बयनिसिमबो गुरैयै खावलायबाय। आङो गोदान बुंनांगौ दं होननानै जेबो सानाखै, मानो होननानै बुङोब्ला रंजालि बैसागु फेस्टिभेला गोदोनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय मोनसे फोरबो। दा बेखौ बोरैहाय फालिनांगौ जोंनि गासैबो मानगोनां रायजो राजा बिथांमोना मिथिखाजोबगौ। दा नै दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों आं नैबेखौसो बुंनो सानदों जे दानि फरायफुबाय थानाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा रंजालि बैसागो फोरबोआव रंजानायनि फोरबो होननानै जाहाथे निसानि फुख्रियाव गब'नानै गारि घरा बाइकफोरखौ साखाव सासि खालामनानै जाहाथे खैफोदनि हाखराव गब्र'आ बा गावनि आब्रुथि गैयै समाजनि बेरेखा खामानि मावनानै ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथे दिन्थिया, बेखौनो आङो गुरैयै खावलायहरबाय। आरो बेजों लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायथि जासिनायजों लोगोसे आङो बयनिबो जानानै जे गोदान बोसोरा जागायजेननायनिफ्रायनो जोबजासिम जाहाथे बयनिबो थाखाय गाहामैनो गाहाम बारलाङो, बेखौ आङो आफा आनान गसाइनाव बयनिबो जानानै आर'ज गाबनानै दिनैनि बे खौरां मेलखौ बेखिनियावनो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।